हेलो डाबल हेलो दा आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय हांसो फिसानि सायावहाय। दा जायफोरा हांसो फिसाखौ फिसिनो मोजां मोनो बा हांसो फिसिनो मोजां मोनो इन्ट्रेस्ट दङ बे बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा आङो बारा गोबाव खालामला, मानोथो बिदि गोबाव खालामबावनो नङा होमबा? नायलांबानो जाबाय, नै देखायनोसै आङो, नायलांदो। दिनैसो दिहुनदों बिसोरखौ, नै खाखि केम्बेल होननानै बुङो आरो बिसोरखौ। बुरजा बिदै दैग्रा। सोरनोबाफोर नांगौबा लांफैनो हागोन। सिगाङावबो बुरजाथारमोन, फानहरजोब्बाय। फिसिनो मोजां मोनबाबो लांफैजोब्बाय आरो। दिनैसो दिहुननायखायनो बिराद गियो, नै दांजाया, एबारे बिराद गियो। खारलाबायबो, आदारबो जाबाय, दै लोंबाय। बिसोरनि थाखाय कारेन्ट होनांगौ जायो मोनायावहाय। बिस्रा बिमा गैया नालाय, बेखायनो। नै बिसोरो 12 दिनसो जाबाय, सिगाङावनो ओंखारनाय बिसोर। दा जायफोरा इन्ट्रेस्ट दङ बा फिसिनो मोजां मोनो बे बिथांमोना लांफैनो हागोन कन्टेक्ट खालामनानै।